रायजो राजा बयनिसिमबो आरो नैबे आंनि गोदानै फैनाय चेनेल नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरां लानानै फैबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। माने दानि आंनि मोननैसो खौराङा बेनि लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाहैबाय, अब्ला बुजिगोन। दा लोगोफोर दानि जुगाव गोबांथार बायदि बायदि मानसिनाव बेराम सोमजिगासिनो दङ। दा बेखौ लानानै लोगोफोर नैबे जोङो मोनसे नैबे फाहामगिरि आङो बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव बेखौ खिथादों आरोना। खिनायाव मोनसे लावनग्रा बेराम जादों। स' नोंथांमोनहा दा नायलांबाय था, अब्ला बुजिगोन। ओरैबायदि आरोना खिनायाव बेबादिनो लावनग्रा मोनसे बेमार दङ। गोबांथार मानसिनावनो जादों लोगोफोर। दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो बुजिगोन। बेबादिनो बे बेरामा जायोबा थै खिनाय जायो, बिदिनो नाना रोखोम बायदिसिना अनेकथा जेनेबा बिदि सन्देरलाङो लोगोफोर। दा बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव बे रादाबखौ आं लाबोदों। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्ला बुजिगोन। दा बे फाहामगिरिनि आं मबाइल नाम्बारखौ लाबोखादों। नोंथांमोनहा बेबादिनो नांगौबा बेनाव फन खालामना सोंहरनो हागोन। गोबांथार मानसिफ्रानो बेबादि बेमारजों गोग्लैसोनानै दङ। दा जों बेनि न'खराव थांदों। दा अब्ला नोंथांमोना नैबे मबाइल नाम्बारखौ लानानै बुहरबानो जाहैबाय। बेनो जाहैबाय खासियाबारि, ओरै मागथाइगाव होनो खासियाबारि बाजारनि खोलाहा। बेनाव गासैबो सोंहरबा मोनथिगोन। बेनो जाहैबाय मबाइल नाम्बारा जाहैबाय लोगोफोर 9954848688 आरो खनसे होनबावनोसै लोगोफोर 9954848688। दा नोंथांमोना बे मबाइल नाम्बाराव बुहरबानो ना नोंथांमोना गासैखौबो सोंहरनो हागोन। बेबादिनो गोबांथार मानसिफ्रा बेबादि बेराम जानानै थैनानै थांबाय, बिथाङा फोरमायदों। नोंथांमोना गासैखौबो खोनाजोबगोन। दा बिथाङा गावनो गावनि खुगाजों गासैखौबो फोरमायनानै होखादों। दा आरो जुदि नोंथांमोना बेनि न'खौ नुवाबा नोंथांमोना आंनावबो सोंहरनो हागोन। दा आंनि मबाइल नाम्बारा बेनो लोगोफोर 9707697243 9707697243। नोंथांमोना बे मबाइल नाम्बाराव बुनानै जाहाथे आंनाव सोंहरनो हागोन आरो आङो नोंथांमोननो बिदिनो गासैखौबो खिथाहरनो हागोन आरो नांगौबा दोनलांनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। अब्ला भिडिअखौ नायनानै जाहाथे मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक कमेन्ट खालाम, जाहाथे बयबो बेखौ नुनानै बेनाव मुलिखौ लायनो हायो आरोना, मोजां जानो हायो। स' एसेनोसै लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबानो जाहैबाय। गोरान गिसि दंने बेबो? औ, मोननै रोखोम जायो। बारा जायोब्ला मा गगोन बियो गिसि सिदोब सिदोबनो जिला जिलि ओंखारग्रा जागोन, उनाव थैबो फैगोन उनावहाय। बेबायदि दा मा जायो बे जिनिसा बेबादि जेब्ला जोङो खेयाल लायाबा मोनद' रोखोमनि 6 रोखोमनि बेमार जायो। माबाया बे फाइल्सआ 6 रोखोमनि बेमार जानायाव माबादि जायो। प्रथमना जाहैबाय माबा सालाय बादि फिसा फ्लेब फ्लेब जायो। बे मोनसे लावजें जे ओंखारो आरो बे। बे मोनसे बेमार। ओमफ्राय नैथिना जेब्ला बै फुदुंबोदों ओंख्रि जाफ्लांदों होनब्ला फिथर जागोन बियो। बे जायगायावहाय फिथर जानोसै। साम' जाफ्लांदोंब्ला, जोगोनार गोमोन जाफ्लांदोंब्ला, नाथुर फिथिख्रि जादोंब्ला, मैफ्राय जादोंब्ला, हानि सबाय जादोंब्ला बे फिथर जागोन। बे फिथरावहाय मा थागोन, गावनि बेरामनानै ओंखारनाय बे बिज्ला बिज्लाया थफ्ला जाना थागोन। आरो बे लासैनो बारायलांगोन। जेसेनो नोंनि जानाया बारा जागोन बे बारायलांगोन। ओमफ्राय खिग्रा गुदुङा सेबलांनोसै होनब्ला होथेनाय जायोसै नालाय जिनिसा। बे मोनसे मोननै थांबाय। आरो मोनथामा मा जायो, बेयो जाहैबाय रिं होननानै बुङो। रिं बे खिग्रा गुदुङानो राउन्ड गोरा जायो। बे खिग्रा गुदुङा सेबलाङो। बे मोनसे। होमब्ला मोनब्रै थांबाय। मोनबायाव जाहैबाय बियो जाहैबाय खिग्रा बे माबायाव बारजा जायो। एकदम मैखुन बायदि राउन्डनो बारजा जायो। हिन्जावसाफोरनाव बे बांसिन जायो। हौवासाफोरनावहाय 100आवहाय 2-3 जायो। बे हिन्जावसाफोरना जिरायनाय सिस्टेम ओमफ्राय बिसोरनि माबानाय माखासे भुलनि जुनै बेफोरो जायो आरो। बे एकदम मैखुन बारजोबगोन बे खिलाम्बा रुगुङावहाय बे। ओमफ्राय 6 नम्बरा जाहैबाय खिलाम्बायानो बाहेरायाव ओंखारो। एकदम खिनो थांब्लानो बेनो बाहेरायाव ओंखारहैबाय। जा गिनोसै बियो बार नांब्ला देरो ओमफ्राय बियो।
बेबादि मोनद' रोखोमनि जायो बे एकमात्र खारना जाहैबाय गेसनि थाखाय जों जोथोन लानो रोङिखौ आरो थ' आंनि खावलायनाय बेनो आं मिथिहोनो लुबैखायो खारन नोंनिनो फिसा मोजां जायोब्ला नोंबो खुसि आंबो खुसि आंबो हरग्राया हरनानै जुदि खामानि जायोबा आंनि थाखाय बेयो गोजोननाय आं मोजां मावनो हाबाय होननानै आरो बिमा बिफाफ्राबो खुसि जागोन फिसानि थाखाय थ' बावनानैबो इन्जेकसन दासिबो बेवहाय इन्जेकसनखौ मानो सुयो राननो जुनिसो सुनाय जायो बे जुदि सिङाव गाराय थायोब्ला सिथर थायोब्ला बे मा जायो लासै लासै रानलांनानै दाखोन जाना थायो दाखोन जायोब्ला बे गाखथेया औ बे मोदोमजों सिथाबना थाफानोसै दाखोना ओमफ्राय जेब्ला नों बबेबा समाव उल्था सिदा जाफ्लांब्ला बे थाल्ला गानोसै दाखोना थैबो थांखानोसै होमब्लाना बेबादि जायो ओमफ्राय रागसो खाना थायो बे सहजै हामला आरो बेबादि जायो गोबाव टाइम नाङो बियो गुरै जाफिननो ओमफ्राय बावनानैबो बे खेत्रखौहाय डक्टरनाव देखायनो नाङा डक्टरफ्रा बेखौ हाया बिसोर मा खालामो सार्जारि खालामा माबा अपारेसन खालामो अपारेसन खालामबा मा जायो हास'यो बे जिनिसखौनो बे फिथर जादोंब्ला बेखौ हाना गारनानै मुलि माबा हरनोसै ओमफ्राय बियो हामनोसै आरो समाननो हामनानै मास मोनथाम मास मोनब्रैल' बियो मोजां थागोन मोदोमसोना बियो ओमफ्राय बे सिगांनि बादिनो जाफिनगोन जों थैजासे बे गुदुंजोंनो खिनांगौ ना थ' नों बेखौ हास'गारलायबाय दा हास'बा बियो रिक्स थायो फार्स्ट बारावहाय बियो हासुना हरनोसै सेकेन्ड टाइम जाबावब्ला नों बे डक्टराव थांबावगोन ना नै आंना जाफिनबाय माब्रै जाखो होननानै थांगोन ना अब्ला बे डक्टरा एसे खर'आव सिन्था खालामनो गोनां जागोन बाव मोनसे बिराद गिदिर रिक्स फैगोन सेकेन्ड टाइम जुदि बेखौ हासुनो थाङोब्ला बे डक्टरा नोंखौ बुंनाय नङा खिन्थु बियो साहस खालामना बुंगोन आरो अपारेसन खालामबावनोसै होननानै खिन्थु बियो 100आव 95% शतकरा 95% बियो बिराद डेन्जारास खिनांगौ खारन बे जिनिसा मा जायो जोंनाव मोनसे केपासिटि थायो दा नोङो खिनो ओंखारदों खाथियावहाय मानसि दङ नोंथ' खिनाय नङाना औ नों लामायाव दङ बे लामायाव सोरबा दं नोंथ' बबाव खिनो ओंखारब्ला खिनाय नङा न'आव खिनोसै नङाबा खाथियाव हाग्रा दं बाव खिनोसै बिदि सानोना गोसोआवहाय आरो नोङो मोनसे लाखथाबो केपासिटि दं नोङो बेखौ लाखथाबनो हायो न'सिम सहैगोन जेबो नङा दा नैबे जिनिसा खेबनै हास'नायनि उनाव रिक्स जायो जुदि बे जिनिसाव नाङोब्ला बे जिन्दगि बे जिबना बेहा बारबाद जानोसै आरो बियो जुदि गसंनानै दं खिनो ओंखारदोंब्ला स'आव गनोसै ओमफ्राय बिसिनायावनो दं उन्दुनानै दं खिनो ओंखारदों बिसिनायाव स'आव गनोसै होमब्ला बिनि जिन्दगिया बेसेबां दुखुनांथाव जायो दा बेनिखायनो बावनानैनो बे जिनिसखौ फाइल्सखौ अन्तत' बे फाइल्सखौ बावनानै सार्जारिबो दा खालामहो इन्जेकसनबो दा थु बेयो कभिडासनि मुलिजोंनो हामो गोबां मानसिया हामबाय आरो इसोरा दङ फोथाय जाहो नियम बायदि बास खुनु खोथाया बिब'बो हामगोन बिनानावबो हामगोन बेखौनो माबा गैया मोदोमसो नालाय दा खिन्थु जानाया जोंना गोबाव जाबाय जेनेबा बोसोरसे बा 6 मास जाबाय सोरनिबा बोसोरनै बोसोरथामबो जाबाय खिन्थु हामनाया जे सप्ता गंसेजों हामगोन बे नङा बा मास मोनसेजों हामगोन बे नङा बिनि मोनसे सिस्टेम दं लासैसो बियो बे मोदोमा गुरै जालांनाय सिगां जेरै दं थिग बेबादिनो जाफिनगोन बियो थ' बेनिखायनो बे जिनिसखौ जोङो खेयाल खालामनांगौ माथो मास मोनसे जाजोब्बाय माथो जेबो जायाखिसै नैबे मालाबाबो दासान दे बे जिनिसा लासै नोंनि बे गारायखौबो थिग खालामबोगोन रानाय जिनिसखौबो थिग खालामबोगोन बेबादि आरो नोंनि उदैनि फांसनफोरखौबो थिग खालामबोगोन बेनिखायनो बेवहाय ओरैनो नर्माल मास मोनथामनिफ्राय 6 माससिमखौ जोङो खेबथाम हरनायजोंनो साफा जोब्बाय आरो बिराद जाला बियो गाबाय आरो जुदि बोसोरसे जाहैबायब्ला जों बेखौ फालाब्रैसो हरबाय बा 2 बोसोर 3 बोसोर जायोब्ला बेखौ जोङो 5-6 फाला हरब्लानो बिनि माबाया जोबना थाङो आरो बे हामहैखायो आरो हाया थै गोथांगौब्लाबो जेबो मोनसे दंबावो बियो बांसिनाव जाया सेंग्राफोरनाव बांसिन जायो आरो दामाने बबेबा समाव थै खियोना थिगना माने ब्लाड डिसेन्ट्रि जाबाय थै खिनानै दिनावनो बियो 10-12 बार 15 बार खिबाय ओमफ्राय दानियाथ' डक्टरनाव लांनांगौ जाहैबाय लांबाय फार्मासियाव लांबाय नङाबा केपसुलफोर होबाय दा बे केपसुलजों बे इन्जेक्सनजों बे गावब्लासो मोदोमनिफ्राय गावब्लासोथ' थैया ओंखारो दा जोङो जेबो जोंना खुद गैया गावाखै जोंना थै गवा खिन्थु माब्ला थै गगोन जेब्ला सिङाव आघात मोननानै गावगोन
बेरामगोन अब्लासो बे जिनिसा ओंखारो थैया थ' बे जिनिसखौहाय जुदि मोजां ट्रिटमेन्ट लायाबा बेनो दाखोनल' खाना थायो ओमफ्राय बे मा जागोन बबेबा समाव नोङो जानायावहाय माने उल्थां फाल्थां जायोब्ला बे समावनो मा जागोन खिनाय समावहाय एकदम बे गावनानै दाखोना गानानै थै गोथां ओंखारगोन नैबेबो बेबादि सर थायो आरो लिक होनना बुङो बेखौहाय बेयो जाहैबाय मा होनो फाइल्स लिक होनना बुङो बेखौहाय बेयो 7 नम्बराव थाहैबाय आरो बे बांसिन मानसिनाव जाया आरो बे जायफ्रा जासुला जाब्रेग्रा बिसिनाव जायो आरो बेयो थ' बेबायदिनो जेबो नङा मुलिया नर्मालनो ओमफ्राय बेवहाय मैगंनि सोमोन्दै बुंनोसै आं दा एसे बुंलांखाबाय मैगंखौ मा मोनजानाय नङा जेनेबा मैफ्राय मोनजानाय नङा जोगोनार फिथाइ आरो बिजौ मोनजानाय नङा ओमफ्राय नैबे मा होनो सबायखौ मोनजानाय नङा ओमफ्राय खारैखौ माबा दा हो आरो माने बबावहाय जों खारै होना जायोना बिसिनिफ्राय खारै गोनांखौ दा हो आरो औ बिसिनिफ्राय दा हो आरो न'आवनो जानो हायो जेबो माबा मोजांखा ओमफ्राय माबाखौ ना बेदराथ' गैखाया र' बेखौ बुंलांसै बे मैगङाव थांबाय आरो ओमफ्राय दानिया माबायावहाय दैनि जिनिस दैयावथ' ना थायोना नानि गेजेरावहाय नाथुरखौ मोनजाया बिस्कुट थिखाबाय ओंखायसो फैदों रजानावहाय बिदि जानायसो बे मोनसे दंखायो आरो अलरेडि बेहा ओमफ्राय मा जायो नों नाथुर जाबाय थायोब्ला फिथिख्रि जायो नाथुर जायोब्ला आरोबाव बे बारायबावगोन दस्रा साइडजों ओमफ्राय खिनायाव खस्थ'सिन जानोसै गुदुङा गुसेब जानोसै नालाय आरो गेसबो थाखाबाय नालाय खिखौबो मोजां खिला बेबादि जायो आरो ओमफ्राय ना फिथिख्रि जायोब्ला मा जायो साग्रा जायो बे जायगायाव सानोसैबो आलौनोसैबो जै गोजां बोथोर फैबाय बारा जायो बे जिनिसा गोलोम बोथोराव बारा आन्दाज मोननाय नङा फ्रि थायो बे समाव ओमफ्राय गोजां बोथोर जेब्ला थान्दा फैबाय होमब्ला सानाय आलौदोंबो सादों 700-800 जना थांबाय आरो खमावनो 700-800 जना एकदम क्लियार ओमफ्राय जेबो उसुबिदा गैया दे अब्ला हामबायसै नैबेबो भाग दङ आरो सुगाराबो नैबे मुलिखौ सामसजों लोंबा एसे दै लोंबावथोंसै ओमफ्राय जेब्ला खसा खियो दिनै जेमन खिबाय खसा दिनै लोंदो ओमफ्राय अखानायै खेबसे लोंदो ओमफ्रायबा जुदि खसा खियाखैब्ला आरो दा लोंसै बेबादि खिन्थु मोनायावल' बियो मोनायावल' पावार दं बिरादनो बियो जाखांनानै बै मुलिखौ जाखांनानै जेनेबा आधा घन्टा बेखौबो जाबाय ओमफ्राय बेखौबो लोंबाय माबानानै आरो बेखौ जाग्रोमोना बेखौ दालोंथों आधा घन्टासो एसे थाहाबनानै लोंबानो जाबाय उख्रुबना जाबाय उख्रुबना जायोब्ला बेयो सिनिनिफ्राय बानायनाय ना थ' बिनिखायनो मा खालामनांगौ हाथायाव सिथाबजाना थाजानो गिनांगौ मानोना बे जिनिसा हाथायाव सिथाबना थायोबा फायरिया जायो एम्फौ जानाय जानो हागौ हाथाया जोंना इम्परटेन्ट दै बोरायजासे बुरैजासे जोंनो हाथाया नांगौ बेगें अरनांगौ बिजामादै मोनजासे फिसौ मोनजासे जोंहा अरना जाथारनांगौ ओंखायनो हाथाया जोंना इम्परटेन्टखाय बेखौ जानाय लोगो लोगोनो दै गुदुंनि गुसु गिलाससे लानानै बियो एसे खुगायाव लानानै जुगु जुगु खालामबाय गोलोंबाय होमब्ला नांला थालाना